गिबि गिबियाव क'क्राझार जिल्लानि थागिबिफोरखौ आंनिफ्राय आङो गाहाम हामलायनाय बावहरो। 1983 मायथाइनि दिनैनि सानावनो 1 जुलाइआव क'क्राझार जिल्लानि नटिफिकेसन जादोंमोन। क'क्राझारा आगोलाव महकुमामोन। 1957 मायथाइयाव महकुमा हिसाबै रुपनाथ ब्रह्म मिनिस्टार थानाय समाव बेखौ फोसावनाय जादोंमोन। दिनै 2023 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि बैसोआ 40 बोसोर जाफैबाय। दा दिनैनि दिनाव जोङो बे जिल्लानि सान हिसाबै फालिदों आरो लोगोसेयैनो क'क्राझार जिल्लानि जारिमिननि सोमोन्दैबो दहाय सावरायदों। क'क्राझाराव मोनसे मिटिंनि गेजेरजों बोरै बोरै जिल्ला जाबोखो। क'क्राझारा जिल्ला जाखांनायनि उनावहाय बाहाय डिसि अफिस फैग्रोदों। बेनिफ्राय गासैबो डिपार्टमेन्टनि एक्जिकिउटिभ इन्जिनियार एसपि अफिस गासैबो फैयै फैयै बहुत बोसोर मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों दिनै क'क्राझाराव मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, इउनिभार्सिटि CIT आरो मेडिकेल कलेजाबो फैबाय। लोगोसेयैनो गोबां कलेजफोर बाहाय जौगाबोबाय, लामा जाबाय। थ' बे 40 बोसोर जालांनाय क'क्राझार जिल्लानि बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बिसमुरि बासबारियाव बर्डार एरिया डेभेलपमेन्टनि जि कनसेप्ट जोंनि भारतनि प्रधान मन्त्रिया बुंबाय थायो, नरेन्द्र मदिया, जे बर्डार एरियाफोरखौ डेभेलप खालामनांगौ। बे फरेस्ट ओनसोल बासबारिया बाहाय स्कुलनि अबस्थाया मोजां नङा, नाथाय जोंनि लकेल MLA लरेन्स इस्लारिया अलरेडि बे स्कुलनि बिल्डिंखौ गोदानै लुफिननायनि मोनसे प्रजेक्ट अलरेडि लिस्टआव हमबायबो, गोख्रैनो जागोन। सेकेन्ड खोथाया बाहाय अंगनबादि सेन्टारफ्रा खुब खम, नाथाय फैगौ माने फाइनान्सियेल इयाराव जोंनि आसाम सरकारनि डिसिसन मथे फाइनान्स मिनिस्टारा अलरेडि फोसावबाय। जों दा 2021 मायथाइनिफ्राय गासै 41टा अंगनबादि सेन्टार मोनबाय जों मडेल 25 लाख करि। आरो दा 40टा माने अंगनबादि सेन्टार मोननो थांगासिनो दं। बे जौगालांगोन। लोगोसेयैनो दा जेनेबा नै बाहाय लाइब्रेरि काम वेटिं सेट BTCनि मोनसे गोदान कनसेप्ट, जे वेटिं सेटआवनो लाइब्रेरि, गोसो जायोबा बिजाब फरायनो हायो, बेखौ जों गायसनबाय। लोगोसे उइमेन एम्पावारमेन्टनि थाखाय आइजोफोर जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुपफोर बिसोरनो दिनै हेन्डलुम किट्स होदों, सेरिकालचार किट्स होदों, ना फिसिनायनि थाखाय माखासे बिजाबफोर किट्सफोरखौ होदों। आरो बिनिफ्राय सेरिकालचारावनो जेनेबा केसारि दंफां गायनो केसारि दंफांनि साप्लाइ होदों। आरो जि माने माखासे SHGफ्रा ट्रेनिं लाबाय स्किल डेभेलपमेन्टनि आन्दाराव। बेनिफ्राय दा लनबो होनाय जाबाय। गासै प्राय 12टा SHGनो लन सेंसन जादों 1 लाख करि। बिथांमोना गोसो जायोबा दा जेसेबां ट्रेनिं मोननाय SHGफोर दङ बिसोर लन लानानै फिगारि खालामनो हायो, फिसारि खालामनो हायो, हेन्डलुम खालामनो हायो, जिखुनु खालामनो हायो। दा बेबादिजोंनो उइमेन एम्पावारमेन्टनि खामानिफोरखौ मावलांनाय जागोन। लोगोसे बाहाय मोनसे फुटबल टीम दङ। बे फुटबल टीमा जाहैबाय हिन्जावसाफोर, बिसोरनो फुटबल आरो जार्सि राननाय जादों। आरो फ्रिसबि गेलेग्रा दङ बाहाय। आंथ' गोबां जायगायाव नुवाखै, दासिमबो फ्रिसबि खेलाखौ नुवाखै, बाहाय नुफैजेनबाय आङो। खोनादों, खिन्थु गेलेनाया मारै गेलेयो आं बेखौ नुफेराखै। थ' मोजाङै गेलेयो, बिथांमोननि गेलेनायखौबो जोङो नायबाय। दा फरेस्ट एरियाबाबो बर्डार एरियाबाबो बेफोर एरियाखौ जौगाखांहोनो थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाया लामा सामा बानायनायखौल' गोसो होआलासिनो इन्डिभिजुवेलि फेमिलि इक'नमिखौबो गोख्रों खालामनो थाखाय हाबाफारि लागासिनो दं। आरो बेनिनो माखासे प्रजेक्टफोरखौ जोङो दिनै बेखेवफैनाय जादों। मोनसे रं कनसेप्ट दङ, डिलिमिटेसनखौ रायजो सरकारा फोसावा, बेखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डियासो फोसावो। आरो बे इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि पावारनि सिङावसो गोलैयो। दा स्टेट गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्ट हिसाबै खुनु साजेसनबो होआ, खुनु प्रप'जालबो होआ। बे होनबाय थादों, जेबो मिथिया। बे लिंक गैया। जोङो गभर्नमेन्ट हिसाबै होआ, पलिटिकेल पार्टिफ्रासो साजेसन होदों। दा जोंबो होदों, जोंनि लुबैनायखौ UPPLआबो होदों। आरो बेनिफ्राय हाग्रामायाबो होदों BPF। आरो बेनिफ्राय सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिमोना हैदों।
बर'नि बबे आफादा होयाखै बयबो साजेसन होदों आरो दिनै आङो जे गामियाव थायो बे गामिया रिजार्भमोन दतमानि आंनि गामिया दानख'नान्दा जेनेरेल जाहैबाय चिफ मिनिस्टारनि झालुकबारि समस्तिया गोमाबाय दा जोंनि आखायाव दंमोनबा जोंनो बानायनानै लाङोमोन दा बेखौ लानानै एसेबां जोंहा माबा साननांगौ गैया खारन रिडिलिमिटेसन मोनसे प्रसेस फैगासिनो दं जायफ्रा आन्दलन खालामदों गासिबो मिथिजोबनानै ओरैनो देखायदोंसो ड्रामा खालामबाय थादों खारन कानुन आयेन कानुनखौ मिथियाबा मानो एफा गोबाव राजनिति खालामदों फालाय सानसुमा खुंगुर बैसुमतियारि बिथाङा जाहैबाय 16 बोसोरनि एमपि हाग्रामा महिलारिया 17 बोसोर 2007 सनाव जेलानाखि बे डिलिमिटेसननि ड्राफ्ट ओंखारदोंमोन अब्ला बै ड्राफ्टखौलाय मानोथो बिसोर मावफुंनो हायाखै बेफोर जाहैबाय ओंखायनो पलिटिशियानफ्रा पलिटिकल पार्टिफ्रा एडभाइसल' होनो हायो 2026नि उनाव रिडिलिमिटेसन जाबावगोन रिडिलिमिटेसनाव आरो बे गासैबो समस्तिफ्रा सोलाय सोल' जानानै गोदान जागोन दा क'क्राझारा रिजार्भ जानानै थानायनि लामायाव गैयामोन जनसंख्या पपुलेसन गासिबो नाथाय जों बेखौ रिजार्भ लाखिनो हाबाय आरो जेराव जों 10टाल' कमप्लिट माने समस्ति मोनदोंमोन बे 10टानि जायगायाव दा 15टा जोङो एसेम्बलि कनस्टिटुवेन्सि मोनगासिनो दङ आरो फैगौ 2026निफ्राय भारतबर्षआव जि रिडिलिमिटेसन प्रसेस जागोन कारण रिडिलिमिटेसना खेबसेयैनो गासैबो इन्डियायाव जाया बहा जायो बबेबा स्टेटनिफ्राय आरम्भ जागोन लासै फैनानै हयतोबा 2034-35 मायथाइहालागै जोबहैनो हागौ थ' बे समाव दा जोङो गोदानै दानानै लानाय 15टा एसेम्बलि सेगमेन्टखौनो बेस खालामनानै जोङो पार्लियामेन्टारि सेगमेन्टखौबो बानायफिननाय जाहैगोन 15टा एसेम्बलि सेगमेन्टआ सोलायला खारन मानो होनना बुंबा एसेम्बलि कनस्टिटुवेन्सिया डिस्ट्रिक्ट बारनो मोना आरो बे समाव गासै 888 लकसभा कनस्टिटुवेन्सि जागोन आसामावबो बांफैगोन एसेम्बलियाबो बांगोन फ्राय 200टानि खाथि खाला थ' बे समाव रिजार्भेसनबो बांगोन बिटिसिआवबो बांगोन लकसभायावबो बांगोन आरो गासै आसामावबो बांगोन थ' बे डिलिमिटेसना मोनसे गुसुं समनि थाखाय आरो डिलिमिटेसन प्रक्रियाजोंनो जानो गोनां रिडिलिमिटेसननि जि मोनसे फ्रेमवार्क बे फ्रेमवार्कखौसो बानायजेननाय जादों চলি আছে আৰু ইতিমধ্যে আমাৰ মন্ত্ৰী মহোদয় লগত আছে ইউজি ব্ৰহ্ম ছাৰ আছে আৰু আমাৰ মাননীয় MLA মহোদয় EM মহোদয়সকল আটাইখিনি ইয়াতে উপস্থিত আছে আৰু আমি প্ৰথমবাৰৰ বাবে DDC মিটিংখন বৰ্ডাৰ ভিলেজত কৰিছোঁ যেটো প্ৰধানমন্ত্ৰী মহোদয় কৈছে যে বৰ্ডাৰ ভিলেজ ইজ ফাৰ্ষ্ট ভিলেজ বাসবাৰী গাঁও অঞ্চলত কৰা হৈছে এটা পাব্লিক ইন্টাৰেকশনো ৰখা হৈছিল আৰু ইয়াতে আমাৰ ছাত্ৰীসকল আছে তেওঁলোকৰ ফুটবল ট্ৰেইনিঙৰ কাৰণে জাৰ্সি আৰু ফুটবল দিয়াও হৈছে আৰু এনে ধৰণৰ বহুত কেইটা কাৰ্যসূচী লোৱা হৈছে আৰু লগতে যেটো মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ৰ নিৰ্দেশ যে আমাৰ ডেভেলপমেন্টৰ প্ৰতিটো দিশ আমি চাব লাগে সেই ধৰণে আমি এই 40th ডিস্ট্ৰিক্ট ডে কোকৰাঝাৰৰ পালন কৰিছোঁ Nireza Neijitam Neijibay सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड' इकोनॉमिक्स इंग्लिश एडुकेशन हिस्टरी आरो पलिटिकल साइंस आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन